जि गरम लोगोफोर ओमफ्राय माने बिराद गोजोनथाव रादाब आरो गुड निउस माने हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय माने इन्ट्र'खौ एकदमबारे लामा थाबायनायावनो होनाय जाबाय आरो लोगोफोर मानो होनबाथाय न' सिङावहाय माने इन्ट्र'खौनो होनो सोलाबदिया आङो फिसालायाबो माने जि फैफानो गाबदो आरो फोथारावहाय लोगोफोर ओंखायनो माने लामानो इन्ट्र'खौ होबोबाय आं लोगोफोर ओमफ्राय दिनैबो माने जोंहा न'आवनो माइ गायगोन आरो मैयाथ' आइ बिखुनजोआ रांगावलि लाहानिखौ हाखाबायानो नङा होमबा लोगोफोर बेनिफ्राय माने फुरा माने हाद्रि बाला फोनना फैनाय बायदि गुफुर फोनना फैबाय आं लोगोफोर आरो माइसुं बेरदोना ओंखायनो माने माइसुं बेरनाया एसे थान्दा जाथों होननानै माइसुंनि पाउडारखौ एकदम गुफुर फोननानै फैबाय आं थुला पाउडारबाय लोगोफोर ओमफ्राय जियानो जादोंला भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै आरो ना बेनिखायनो लादो नोङो मनायाव मा लादो जाग्रा लोंग्रा लाखाबायानो दानो बाप्रे गायनो हाया ओमफ्राय जानाय लोंनायाबा माबा नामा सिगां हा ओमफ्राय बिगुरालाय अबे बिगुरा नोंहानि बिगुरा अबे हा गोदो आइ आफाया बायना होआखैमोन लान्थिदिनो गोदोनि मानसिफोरालाय बिगुर लाखायाना आब' बिदिनो सोलियोना ओमफ्राय बिदिनो गायगोन ना मागोन नोंलाय बिदिनो गायगोन गायानोलाय लानायखौ नुवाखै एला दं नङाबा खामथाबद्रायोना बिखुङा मार साखायो सान्दुंजों हुनो हायाना ओरैनो फुला फुलिलाय ओरै दांहरबानो सायोना ओइ माइसुं बिराद माइसुं बेरबाय सान्दुंआबो अयथासारना गरमजोंनो बेरफ्रुजोब्बाय ओंखायनो ख्लायना फैबाय आं गुफुर जालायनाय दानो गोलोमगोनहाय गोलोमनानै सुस्र' जागोन दानो लोगोफोर दिनै माने माइसालि माइखौ जोङो आग लागोन आरो आखाइ लागोन लोगोफोर ओमफ्राय बे 1.5 बिगानिफ्राय जोंहा गायनो गोनां जेबो हा गैलाहाय लोगोफोर बेनिफ्राय माने दायो ओइखिनियाव माने सिमां आइ नै बुंनायानो जालायलांला रांगावलि लाहानि खावख्लाबसे दंमोन आरो ओमफ्राय बेखौ गायनानै फैबाय जों माबार बेनिफ्राय गायखांनानै दायो जोंहानिखौ गायसिगोन लोगोफोर ओमफ्राय आइ बिखुनजोआ जा आगखौ लासिगोन आरो ओमफ्राय जोंबो लानो हागौमोन ओमफ्राय जोंखौ लानो होआसै आइया गावनो लानोसै ओरै होननानै लाबाय ओमफ्राय नै गिबियावनो माने नै लोगोफोर दै गोथार लाबखाबाय गाइखेर साइखेर मोजां होनानै ओमफ्राय लोगोसे माने आलारि बाथि लाबबाय गय जरा फाथै जरा बिबार बेफोरबायदिल' होयो आरो जोंहा लोगोफोर जेबो माने बुट प्रसाद बिदि थालिर थाइखा जेबो होआ आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे नै खोथियाया माने बिजौ हास'वाखै दे लोगोफोर माने बिजौ हास'नो मोनानो आग लानायखौ माने आखाइ लानायखौ लोगोफोर ओमफ्राय माइसा फाख्रि बियो लोगोफोर माइआ बेखौनो माने जोंहा माइनाव दिखाङो आरो ना मोदायनो बावो ओमफ्रायो आइया जोंहा नै माबाखौ लगायबाय आरो ना ओमफ्राय लोगोसे माने ओरैबायसा मानसिफोरा इन्टारेस्ट आरो ना ओमफ्राय नै नेगासिनो मादैयाबो ओमफ्राय लोगोसे आइ बिखुनजो रांगावलियाबो खाथियावनो नेबाय दङ नै बेनिफ्राय आइया नै लगायखांबाय ओमफ्राय लगायनानै ओइ खावख्लाबसेखौ माने इसोरो गायखांनानै फैथ'वाखै आरो ना ओमफ्राय आइया आखाइ लाबाय थानाय समावनो माने आंबो बिदिनो भिडिअ सिडिअ लाफैबाय बा भइससो होनाय जाबाय लोगोफोर मानो होनबा खाथियाव गथ'फोरा बिराद दावरावमोन बेनिफ्राय लोगोसे आइ बिखुनजो रांगावलियाबो सोरजोंबा रायलायहरबाय दंमोन ओंखायनो माने भइसखौसो सोनाय जाबाय आरो गाज्रि दा मोनसे आरो लोगोफोरना ओमफ्राय नै आलारि बाथि साथि लगायखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय लगायखांनानै आइया एबार गायसिगोन आरो ना ओमफ्राय माने न'नि मानसि गायागौ माने गुबुन मानसिया जेबो गायनो मोना दै लोगोफोर आखाइ लानायाव माने रावबो माने मालाय मानसिया गसासेबो थुग्रोनो मोना ओंखायनो आइ बिखुनजोआ थुग्रोबाय जोंहा ओमफ्राय मा होनो जानाय थावबो फोननानै एसे लास्रोबाय दै गोथारखौबो सारस्रांफिनबावबाय आरो जायगाफोरखौ ओमफ्राय लोगोसे आइया खर' सर' खेवनानै आरामसे खुलुमस्रां आरिस्रां ओमफ्राय आखाइखौ लानो होननानै मा बुंखोथाय बुंगासिनो दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने आं आरो भिडिअ लाखुमाबाय थाबाय आइया भिडिअ लानायखौ माने नुस्लाबलायासै आरो ना आंनिखौ ओमफ्राय बिखुनजो रांगावलियाबो नायगासिनो दं आरो आग लानायखौ बेनिफ्राय लोगोसे आइया खुलुमबाय थानानै ओमफ्राय माइ गसाखौ ग्रोब गायसिगोन आरो ना लोगोफोर नै नायदो आरो ना जोंहा बेफोरबायसानो आग लायो लोगोफोर जेबो माने होआ बिदिनो गय जरा फाथै जरा होनानै धुप बायदिसिना माने बिबार सिबार होनानै बिदि लायो आरो ना ओमफ्राय आइया दायो गायग्रोबाय ओमफ्राय आइ गायखांनानै जों गासिबो ज' जाजाय गायसिगोन आरो ना लोगोफोर बेनिफ्राय माने हाब्रु गैबाङा हाया ओरैबायसा खस्थ'
माने हाब्रु गैबाङा बे हाया माने ट्रेक्टरजों जावना लांनानै खोनायसोमोन नालाय लोगोफोर ओंखायनो माने हाब्रुआ खम आरो गायनायाव बिराद खस्थ' जादों ओमफ्राय नै लोगोफोर आग लाखांबाय आरो हाया ओमफ्राय लोगोसे खुलुमफिनबाय गाबोन दा माइब्रा फिथाखौनो गाय माबा माइब्राखौनो गायबाय फिथाबो जाबाय नों बिमाखौनो गायदो नों बिमाखौनो जादो नै फिथायानो जालायबाय आब'मोना फैगौ बोसोरनि थाखाय नायनाय उन्दैयाव जदो आइनो होबाय मादैयालाय आबाया मादैनियाबो माया खालमानसे आरो माइब्रानि जौ मोनलोंगोन रोसि फिनाय बैसागोनि गायगासिनो लाब्ला लाब्लि लोगोफोर बुथे जोब्बाय माइब्रा जायो ओरैनो बुथे खाजो थखासे लाबावबायसो मोनथार मायनो मोनायाव फै मबाइलाव हाय फै फिथा जादों फै आं गैयो फिथा जादों माइ गायदों फै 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 एसे गोसा सान्दुङाव हायिखौ थैनो हाया रावबो दा मोना मोना गायफैगोन फै खावख्लाबसे थाबावबाय लोगोफोर जि गोसा सान्दुङा ओरैबायसा महरफोरखौ नायदो आरोना सेहेराफोरखौ सोमखे जाखे हांगार माबा मा होनो नानेखा जाफबजोब्बाय लोगोफोर एसे गोसा सान्दुङाव ओइ जि गरम लोगोफोर ओमफ्राय माने बिराद गोजोनथाव रादाब आरो गुड निउस माने लोगोफोर आंहाना दिनै अमा फिसायानो आं गैयियावनो स्र' ओंखारजोबना दं आरो सनाफोर बायसानो ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आयै अना खाना माबायसा मालिक गैयियावनो जाखुमाना दङ स्र' स्र'नो नै लोगोफोर जि साफा रग' रग' ओंखारनानै दङ रावबो गैयियावनो सिरि सिरि आयै अना खानानो गाइखेर जाबाय दं नै लोगोफोर अमा फिसाया आंना 6ताल' जादों लोगोफोर बिराद खम आरो अब्लाबो माने थोजासे आरो बेनो आंनि थाखाय मा बुंनो आरो मालाय जानायखौलाय ना लोगोफोर 6तायानो जायो थांनानै थाबा बेनो लोगोफोर नै ओइ मासेयालाय मा गाइखेर जायाखै ना जाखांबाय बियो जु जु सोबदो सम मासेयालाय माथो थेनथ'बायसो लोगोफोर माने अमाखौ नायथ'नाय जायाखै आरो बुन्दा खैथा बुन्दिया खैथा माने नायथ'नाय जायाखै उनावहाय माने नायनानै नोंथांमोननो माने फोरमायनो नाजासिगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै दायो गाइखेर जु जु जाबाय दं अना खानानो बै मासेया माबा उन्दुग्लांदोसो बेहा जाखांबाय नामा जि अना खाना रग' रग' जादों नै लोगोफोर 6ताबाबो बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोफोर स्र' स्र' माने आं गैयावनो जाखुमाना थानायखाय लोगोफोर बेनिफ्राय माने राखांलायबायबो आं फैगौ मानियावनो बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोफोर अमा फिसा जानानै दिनैयो